नै लोगोफोर आं दायो ना गुरनो थांनो नागिरदों बिनि थाखायनो खबाइ गैयाना भयामखौनो खबाइ बानायनो नागिरदों आरो ना लोगोफोर नायलांबाय थादो आंनि भिडिअखौ मोजां मोनोबा सुफुंगासिनो आरो ना आङो नैबे सुफुंनायाव टेपल थांदोंमोन बेखौनो माबा सुफुंगासिनो आङो दायो दिरुं खानो नागिरदों आरो दिरुं सोगासिनो भयामाव ओमफ्राय बेखौनो माबानोसै थुनलाइयाबो दिरुं हमना होगासिनो आं दायो जेखाइ लायनो थांबाय दाउ गन्द्रायाव दंमोन जेखाइया बेखौनो दरनना लाबोबाय आरो ओमफ्राय आङो थांसै आरोना दा ना गुरनो थांगासिनो लोगोफोर ना गुरगासिनो दायो नायगासिनो आरो गथ'फ्रा ना गुरनो बोथिया ना मासे मोनबाय खबाइआवसो जाबाय नाखौ ना मोनोलै नाय लोगोफोर गुरगासिनो मोनाखै नाखौनो नायानो गैया दैयानो गिदिरथार दैयानो जि गिदिरखा गथ'फ्राबो नायगासिनो नै गुरगासिनो लोगोफोर आंनि ना गुरनायखौबो नायगासिनो आरो बिसोर नै दायो ना मासे मोनबावबाय खबाइआव सोबाय गुरगासिनो दायो थुनलाइयाबो नायगासिनो आरो नै दायो एंखावरि मासे मोनबावबाय हमगासिनो आङो दायो दिरुङानो सुथिथार ओंखायनोथ' दिरुंखौ खाना लाथ' नङाबा फैदांदे बिसोरो नै लोगोफोर सेर सेर नांलायो बुना होनो लानो मोनाखै माथो आं होननि बिदि गुरग्रो ओमफ्राय नोंलाय ना मोनदों माखो
माबायो Gede. Air tunggu masih. Hey. Panas banget. Kering kita ladro. लोगोफोरजों ना गुरनाया नाखौनो मोनासै एसे लोंबाय साथामल' मानसिना बाथोन देना फिसा बेखायनो पियास होनानै बाथोन देना जानोसै आरो दा मोनायाव